So guys, नै global village ni view a जा मोजांखा आरोना ओमफ्राय ओरैनो बियो बेलासेसोनिफ्रायसो खेवखायो नालाय ओमफ्राय लाइटिं जों बिराद समायना नुयो नै नोंथांमोना नायलांबाय था Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय गाइस जोङो फैदों दुबाइनि ग्लबेल भिलेजावहाय स' नोंथांमोना आं जा हायो दिन्थिगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो जुदि बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो मादि मोनदोंना इयाव फैनानै ग्लबेल भिलेजाव मोनसे खेबनायानो दसथा बायबाय बोरैबा होनलाय नै भिडिअ खालामनो मा नों आं एबार बे लावदुमजों फैलालै गाय ओरैबायदि ना थाबायनो हायो ना मानो हायो जेबो हाया आथिं बेरफुनोसैसो आथिं बेरफुयो नामा सोरबा फाय न'खुजानो दे जाबाय बेयावहाय सब कान्ट्रिनि मोनसे मोनसे माबा दंजोबो इजिप्टनि इउएसए नि ओमफ्राय बे जाहैबाय पेरिसनि टावारा आइफेलनि टावार इन्डियानियालाय बबेखौसो दङ इन्डियानिया बोरो जोंनिया I love India. I love India बोरो आं खोन नागिरबाय दं मोनाखै स' दायो जोङो गिदिं गिदिं फैनानैहाय नै मोनसे दखानावहाय हाबबाय माबा मोनसे जानानै लानोसै आरोना बाट आङो मेनुखौ नायनाय लोगो लोगो एसे उल्टा पुल्टा मोनजोब्बाय नामफोराबो बेलेग बेलेग जाफेराखैबो माबेयो माबायसा टेस्टि जागोन ना जाया सानबाय थाबाय आङो ओमफ्राय नैलाय गाइस हाबजेननाय लोगो लोगोनो ओरैबायसा मानसि ओमफ्राय नोंथांमोना जुदि मालाबाफोर दुबाइयाव फैयोबा ग्लबेल भिलेजखौ स्किप दा खालाम दै बिराद मोनसे बेलेग माने एक्सपिरियेन्स मोनगोन बे मोनसे ग्लबेल भिलेज नालाय स' बेयावहाय अल अभार द वर्ल्डनि माने कान्ट्रिफोरा दंजोबो आरोना सब दा उनावहाय आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन ओमफ्राय आं बिसिनियावहाय कनफिउस जानायखाय मा बेयो बेनि स्पेसियेल डिस बेखौनो हरदो होननानै बुंबाय ओमफ्राय नै बेफोरो स्पेसियेलनो आरोना एक्सुवेलि आं जानानै नायनायावहाय मिथिबाय बे डेजार्टसो आरोना स' गोदैमोन गोथावमोन टार्किस गोजा माने आइटेमफोरा ओमफ्राय नैबेयावहाय रुमाल रटि टाइपनि बानायबाय थायो आरोना ओमफ्राय बेखौहाय जोङो जायासै माने मिथियाखैमोन ओमफ्राय बेबो टेस्टियानोमोन बाट गोदैमोन आरोना बिराद गोथावानोमोन
लावदुमा गोथाव मोनबायना मोनासैथाय बेथ' बारा बिदि गोदै सोदै बिदि जानला मोनला जायाना बे बिराद नर्मेल खाना जायो बियो ओमफ्राय बेखौसो जानो लुगैदों होनना बुंबाय थाबाय आरोना ओमफ्राय उनावहाय जागोन दे होननानै थखायनानै लाबोबाय आरो आं बेखौ ओमफ्राय उनावहाय गाइस मा होनो जोङो माने बाहेरावहाय ब्लगिं खालामबा माय डिस्टार्ब मिथिबायना बिसिनायावहाय मेथाइ गाबबाय थायो ओमफ्राय बे मेथाइनि थाखायनो जों होनो हाया भिडिअखौहाय नङाबा कपिराइट नांगोन ना स' दायो जोङो एसे उदै बुंनायखायनो क्वाइटथिंहाय बेरायनो फैबाय ओमफ्राय बेयावहाय माने अल अभार दि वर्ल्डआवहाय जेसेबांखिनि कान्ट्रिफोर दङ बेफोर कान्ट्रिनि मोनसे मोनसे ब्रान्च दंजोबो आरोना बेयावहाय ब्रान्च माने बेफोरबायदि गेट माने मोनसे मोनसे गावबागाव कान्ट्रिनि बेबायदि मायो जेनेबा गावनि हादरखौ रिप्रेजेन्ट खालामो बेनिनो सिम्बलनि बानायनानैहाय दोनो आरोना ओमफ्राय बेनि सिङावहाय हाबनाय लोगो लोगो जेनेबा जुदि इण्डियानिबा इण्डियायावहाय मायो फेमास बुस्थु बेफोर गासिबो थाजोबगोन ड्रेसानो दा जानाय लोंनायानो जा गासिबो आरोना स' बेयावहाय क्वाइटखौहाय जोङो नायासै जास्ट बाहेरनिफ्रायल' नायबाय ओमफ्राय दायो जोङो बेरायलांबावनोसै सिगांथिं मा कान्ट्रिफोर दङ ओमफ्राय जा आथिं साबायमोन आं हिल गाननानै थांदोंमोन आरोना गाइस नोंथांमोना जुदि थाङोबा हिल गाननानै थांनाङा आरोना ओमफ्राय नै टार्किस आइसक्रिम बे जे आइसक्रिम जे थखायनानै जे जाहोयोना बै भिडिअफोराव जे नुयोना बेफोरबायदि खालामो आरोना ओमफ्राय आङो ट्राइ खालामनो सानदोंमोन ओमफ्राय दासो जानानै फैबाय आरो माथो जानो हाबावनो ना ओमफ्राय ओरैनो आं माने जानाय बुस्थुखौ ओरैनो गारनो बायो जै फैसा होनानै जादों नालाय नांगौबा लोदोआनो जाथों उदैयाव दोनहैगोन आरोना डास्टबिनावहाय गारा ओमफ्राय आङो ट्राइ खालामासै ओरैनोल' नायबाय थाबाय आरो इजिप्टआव थांनो मोनाखै होमबाबो ग्लबेल भिलेजनि थ्रुयै इजिप्ट लिरनायाव भिडिअ लानो हाबाय आरोना नै दायो जोङो थाबाय फैयै माबा केसे हादरनि मोनबाय आरोना इफोरावबो जोङो हाबासै मानो होनना बुंबा बिराद माने टाइम नांगौ मिथिबायना आयु आखाइ आथिं साजोबो माने शु गाननासो फैखा आरोना बेयावहाय फैबा आं हिल गाननानै बिराद दिगदार जाबाय ओमफ्राय एकदम मेलायानोसै आरो बिराद मानसिफोर अल अभार द वर्ल्डनि मानसिफोरखौ नोंथांमोना लोगो मोनगोन आरोना बेयावहाय थांबा सब ओरैबायदि टुरिस्टजों बुंफबजोबनाय ओमफ्राय नै बे साइडथिंहाय इरान आरोना ओमफ्राय जोंनियावहाय बारा टाइमबो गैलामोन नेक्स्ट देयावहाय जोङो गुबुन मोनसेयावहाय थांगौमोन नालाय बेनि थाखायनो जों जेसे हायो थाब बेरायबाय आरोना खिन्थु बेरायजोबनो हाथावथाव जायगा नङा बियो बिराद गिदिर बिराद गिदिर ओमफ्राय नै फाइनेलि इण्डियानिखौ मोनबाय बे इण्डियानियावखौलाय आरो मा हाबनो नालाय इण्डियानिखौहाय मिथिखायो मा थायो मा मायो ओमफ्राय नै आं दहाय जे बुंदोंमोन ना जे बबे कान्ट्रियावहाय मायो फेमास बेफोरनि सिम्बल बा बेफोरनि माबाफोरखौहाय दिन्थियो होननानै नै जोंनि कालचार जा जोंनि मोसानाय मानाय गाननाय जोमनाय गासैबो दंजोबो आरोना बे सिङावहाय ओमफ्राय दायो जोङो बेलेगावसो हाबहैगोन इण्डियाखौथ' जों मिथिखायो नालाय इन फिउचार ग्लबेल भिलेजावहाय फैगोन अब्लाना गेट एन्ट्रि खालामबानो इण्डियानिखौ गिदिर फार्स्टआवनो नुगोन
लावदुमा मा बुंदो खोनादोंना जों दायो चाइनायावहाय हाबगोन मानो होनोबा आं चाइनिज फुड बिराद मोजां मोनो लोगोसे लावदुमाबो बिराद मोजां मोनो बेनि थाखायनो जोङो चाइनानियावसो हाबनोसै आरोना स' चाइनानियावहाय हाबनाय लोगो लोगो मा मा दङ नोंथांमोननो दिन्थिगोन Nor. दायो जोङो डिनार खालामखानानै थांसै आरोना आं चाइनिज फुड मोजां मोनोना सिटबो गैया माबो गैया टेनसन ना जानो दे थै माबा मानो मोजां नाङाखै देलाय बुंलाय बिराद खस्थ' मोनदों आं एकदम आथिं साथिं थिफुजोबसिगोन थारमाने नै लावदुमा मोजां नाङाखै होनना बुंलायलायबाय आरोना फैनायाव मानो होनना बुंबा बे इभेन सुसो गानबावदो होमबाबो आथिं थिफुलायदोनो माने ओरैबायदि माने गिदिर जायगाया माने बेरायबाबो बेरायख'नो हाया आरोना ओमफ्राय माने इयो खस्थ' खालामनो हाथारा माने लावदुमा ओमफ्राय जि टेस्टिमोन आय' गोजोनबाय आं जानानै ओमफ्राय दा नै करियानिबो दङ Này, project goजौ गानग्राया देन्जार गुदुं जाबाय मोदान बाजानायखौ नुवाखै थांसै दा मा मा बायसोखोथाय नोंनिखौ जारो आथिङाबो बेफ्रुलाङोबा नोंनिया सोरनि आं बाङाय गोजौ जाबोनाय होमबा आंखौ बाङाय गोजौ खालामनानै हरनाय होमबा भगबाना मा लस जागौमोन देलाय बुंलाय मा लस जागौमोन दे भगबाना आंखौ बाङाय गोजौ खालामनाय होमबा मा जागौमोन फालतु मानसि बेखौ खालामनो आं फालतु नामा I think so exit How can we make you happy? मा लावदुमा मेंसोबाय नामालाय गारिया मा गारिखै हा दामफोरनि गारियानो फैया नोंलाय माला बिदि बायनो हागोन फैयालै देनां बायगोन लासैनो फैयाबा खामानि मावो जायोलै उल्टुफोरानो जोंनिया उल्टु अडिफोराथ' ओरैनो माजबि माबासो बेफोर BMW आथ' गारियानो नङा होनदों अडि BMW आ गारियानो नङा होनदों इयाव ट्रेनबो खारो गाखोनोबा गाइस बेयावहा मा होनो लावदुमा गाखोनो नामालाय ट्रेनाव मा होननानै बुंदो मबेयाव मबे स्टेसन